दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 88थि रुंसारि सान। बर' हारिनि गेदेमा सुबुं, समाज फोसाबगिरि, माहारि रैखागिरि आरो ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ थांनाय 1938 मायथाइनि 8 मेआव रुंसारि जादोंमोन। बर' हारि आरो समाजनि थाखाय बिथांनि होलांनाय बिहोमाखौ गोसोखांनानै दिनै बिथांनि 88थि थैनाय सानाव मान बावदों। दिनै रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 88थि रुंसारि सानखौ फालिनाय बायदिनो क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव गुरुधामाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 88थि रुंसारि सानखौ फालिनाय जादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'जों लोगोसे ब्रह्म धोरोमनि गोबां दैदेनगिरि आरो सिबियारिफ्रा बाहागो लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनो मान बावो। मख'नो गोनांदि दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 88थि रुंसारि साननि लोब्बायै काजिगावनि गुरुधाम आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मांखरसालिखौ फोजौखांनायनि थाखाय बिथांखि मावफुंनायनि अन्थाइ खाम्फाबो गायसननाय जादों। मन्त्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गुरुदेव समाधि स्थलखौ जौगाखांहोनो थाखाय बिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। बेबायदि हयथ' जोंनि बै समनि मोनसे जुग पुरुष हयथ' बे समाव जोनोम जायाखै आरो बिथांनि नाजानायाव बर'फ्रा दिनैहाय सारा मुलुगावनो सिनायजानाय आरो गनायजानाय मोनसे हारि जाफैबाय। बिथांनि नाजानायावनो फरायसाफोरनि आफाद जोनोम जादोंमोन। बिथांनि नाजानायावनो हारिमुवारि आफादफोर जोनोमबो जादोंमोन। थुनलाइ आफादनि जोनोमफ्रावबो बिथाङा जोबोद मोनसे बिहोमा दङ आरो लोगोसेयैनो जेनेबा दिनै राजनैतिक सांग्रांथि, ट्राइबेल संघ, ट्राइबेल लीग बेफोराव गासिबो बिथाङा लोब्बा दंजोबो। थ' दिनै बर'फ्रा राजनैतिक, हारिमु, रांखान्थि सब बिथिङाव जुदि मोनसे जावरिखांनाय मोनसे हारि जादोंबा बिथांनि नाजानायावनो जादों। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे फबनाय जायगा गुरुधाम, बिथांनि मुङाव स्कुल जाबाय, मन्दिरबो जाबाय, स्टेचु गायसनबाय, नाथाय गुरुधामखौ लानानै खुनु मोनसे प्रजेक्ट जायाखैमोन। थांनाय बेसेबांबा दिनै फ्राय 78 इयार्स अफ इन्डिपेन्डेन्स आरो बिथांनि जे धोरोम फोसावनाय रुंसारि जानाया 88 बोसोर जाबायबाबो थ' देग्लाय BTC-निफ्राय गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद बर' बिथाङा बेनि गोनांथिखौ बुजिनानै फ्राय 5 कोटि थाखानि मोनसे प्रजेक्ट बाहाय घोषणा खालामदों। फबनाय जायगाखौ फोसाबनाय आरो साराउन्डिं बाउन्डारि 7 बिगा हाखौ लानानै आरो बाहाय हाबफैनाय लामा गासैखौबो लाजोबनानै आंबो सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय स्टेटनिफ्राय बाहाय 50.7 माने 50,70,000 थाखानि मोनसे रिभार इर'सन प्रटेक्शननि मोनसे स्किम बाहाय आङो दा होनानै दङ। दा बे हिसाबै बे प्रटेक्टेड जासिगोन आरो डेभेलप जासिगोन। बे जोबोद मोनसे गोजोनथावना बाथ्रा। आरो दिनै जुदि गोदान बर' माहारिया गावनि जारिमिनखौ लिरनांगौबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि रिभलिउसनमोन बेखौ गारनानै बे जारिमिनखौ लिरनो हाया। दा ओंखायनो जोङो जायखि धोरोमाव थाया गुरुदेवा ब्रह्म धोरोम फोसावलांदों। नाथाय जोंनाव बर'आव दा बाथौ दं, ख्रिस्टियान दङ, एबा सोरबा सत्संग एबा गुरु फुजियो, सोरबा गुबुन गुबुन धोरोम फुजियो। किन्तु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जातीय जिबन आरो समाज जिबनाव जि बिहोमा बेखौ जों रावबो बावनो हाया। ओंखायनो बिथांखौ जोंनि सासे गेदेमा सुबुं हिसाबै जों बयबो फुजिनांगौ आरो गोसोखांनांगौ। जोबोद गोजोनथाव खौरां। सेनेन्स सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझारनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइया जोबोद मोजां। आर्ट्स स्ट्रिमाव गासै 118 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। गासै 99.15% उथ्रिसार जानो हादों आरो कमार्स स्ट्रिमाव गासै 29 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो 100% फरायसायाबो उथ्रिसार जानो हादों। गासै 6 फरायसाफोरा डिस्टिंक्शन आरो 23 फरायसाफोरा स्टार्ट अनजिमा लाना उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रिमाव गासै मोन 116 आरो कमार्स स्ट्रिमाव गासै मोन 39 आयदायाव फरायसाफोरा लेटार्स मोननो हादों।
इंग्लिशाव सा 4, ML बड'आव सा 8, अल्टारनेटिभ इंग्लिशाव सा 19, पलिटिकल साइन्सआव सा 26, हिस्टरियाव सा 22, एडुकेशनाव सा 16, इकनमिक्सआव सा 12, एडभान्स बड'आव सा 7, ससियलजियाव सा 10, एकाउन्टेन्सियाव सा 3, बिजनेस स्टाडिजआव सा 10 आरो फाइनान्सआव सा 12 फरायसाफोरा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 83 फरायसाफोरा सेथि थाखो, सा 31 फरायसाफोरा नैथि थाखो आरो सा 3 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। लोगोसे कमार्स स्ट्रीमाव सा 25 फरायसाफोरा सेथि थाखो, सा 4 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। आर्ट्स स्ट्रीमाव गायत्री पक्रेला 91.2 जौखोन्दो लानानै आरो कमार्स स्ट्रीमाव क्रिस्मिता ब्रह्मआ 87.4 जौखोन्दो लानानै बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रीमाव गासै सा 11 फरायसाफोरा 80 जौखोन्दोनि बारा आरो कमार्स स्ट्रीमाव गासै सा 4 फरायसाफोरा 80 जौखोन्दोनि बारा जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। जेनिला मोसाहारिया कमार्स स्ट्रीमाव इकनमिक्स आयदायाव 99 नम्बर लानानै आसामनि मादावनो गोजौसिन मासि आवग्रिनो हादों। बेबायदिनो मोजां फिथाइ मोननो हानायनि सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुलनि सामलायगिरि गोदायुं आरो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो थुलुंगानायखौ मख'नो गोनां। सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझाराव ओइचएसनि थाखाय आर्ट्स आरो कमार्स स्ट्रीमाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे डिग्री थाखोआव BA आरो BComआव मुं थिसननाया सोलिगासिनो दं।